Welcome back to our Gwrlwi channel लोगोफोर. So दिनै जोङो सानखान्थि क्लास 10 नि मेथ्सनि थर्ड लेसनखौ सोलोंगासिनो. So नैबे 13 नम्बर पार्ट जागोन लोगोफोर बे सानखान्थि क्लास 10 सानखान्थिनि लेसन 3 नि. So जोङो पार्ट नम्बर 13 आव 3.4 नि 2 निफ्राय स्टार्ट खालामगोन. पार्ट नम्बर 12 आव 3.4 नि 1 सिम खालामदोंमोन. So दिनै जों खालामगोन 3.4 नि 2 निफ्राय. So गिबियावनो आं बुंनो थाङो जे नोंथांमोना जुदि जोंनि बे गोरलै चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनो ला आरो जेसेबां हायो लोगोफोरनो शेयार खालाम जाहाथे जोंनि साबस्क्राइबारखौ 1k खालामथारो बे साननैनि गेजेरावनो. So आरो मानो होनबा जोंबो जुदि नोंथांमोननि सापर्ट मोनोब्ला जोंबो माने भिडिअ होनो माने एसे इनकारेज मोनो माने साहस मोनो होमबाना माने भिडिअखौ थाब-थाबनो होनो गोसो जायो. So नोंथांमोना जेसेबां हायो लोगोफोरनो शेयार खालाम आरो जुदि मोजां मोनदोंब्ला लाइक हो आरो माबाफोर सोंनो दोङोबा कमेन्ट बक्सआव सोंना लिरना हरबानो जाबाय. So दा जों स्टार्ट खालामसै 3.4 नि 2 नाम्बार दङ. जुदि जों मा खालामनो गाहायाव होनाय जेंनानि हांखोआरि समानथाय जराखौ दानहोदो आरो बिसोरनि मावफुंथायफोरखौ जुदि बियो थाथाय दङब्ला खोमोरनाय आदबजों दिहुननो होदों. So दा बेखौ जों खोमोरनाय आदबजों दिहुनगोन. फार्स्टलि जोङो 2 नाम्बारनि 1 खौ चेक खालामसै. 1 चेक खालामनानै बेखौ दानसै आरोना. बेबायदि मेथ्सखौ जोङो 3.3 जों खालामखादों. So होमबाबो खालामनानैसै आं. So जोङो मा होनदों बोखाव खोन्दो होनना बुंबा माबायदि फर्म थायो जोंना p by q फर्म. बोखाव खोन्दो माने माबायदि फर्म थायो p by q फर्म. So दा दानि बायदि आगोलनि बायदि हमना लानोसै लेट बोखाव खोन्दोआ आगोलनि जुदि बै 3.3 नि मेथ्सफोरखौ जुदि खालामदोंब्ला बेखौ नोंथांमोना इजिलि खालामनो हागोन. बोखाव खोन्दो इक्वल टु मा हमखाङो बोखाव खोन्दो इक्वल टु हमबाय जे x by y. So according to question 1 मा होनदों रानग्राजों 1 खौ दाजाबो आरो रानग्रानिफ्राय 1 खौ दानख'यो होमब्ला मा मोननो बोखाव खोन्दोआ मा जायो 1 आव सोलायो. So दा रानजाग्रा नैबे जाबाय रानजाग्रा नैबे जाबाय रानग्रा. So दा रानजाग्रानिफ्राय मा खालामनो होदों 1 खौ दाजाबनो होदों. So x plus 1 आरो रानग्रानिफ्राय माखौ दानख'नो होदों 1 खौ. So y minus 1 equal to बोखाव खोन्दो equal to बेसेबां जायो होनदों 1. So implies that क्रस माल्टिप्लिकेशन खालामदों x plus 1 नैनि सिङाव 1 थाबा बिजों खालामबा बेखौ होनबाय बिजोंबा मा जाखो y minus 1. So बेखौ लोगोफोर मा होनदों फज'स्लायनाय आदब खोमोरनाय आदबजों खालामनो होनालाय. So आं बेखौ बिथिं लांना लानोसै सरि खोमोरनाय आदबा बिदि नङामोन. So x y खौ बिथिं लानोसै खोमोरनाय आदबा जों बेबायदि खालामोन -1. So x minus y equal to -2 लिखनोसै आङो 1 नाम्बार इक्वेशन. So दा according to question 2 नोंथांमोना नै सिङाव लिरबानो जाबाय. आं जागा थोजानि खारनै लिरदों. according to question 2 जोंना मा होदों जे बियो 1/2 जायो माने बोखाव खोन्दोआ 1.2 जागोन जेब्ला जोङो रानग्राजोंल' मा खालामगोन 1 खौ दाजाबो. So दा रानग्राया मा रानग्राजों माने रानग्राजों माने y आरो रानजाग्रा माने x. So x जों रानग्राजों मा खालामनो होदों रानग्राजोंल' 1 खौ दाजाबनो होदों. So y plus 1 equal to मा बोखाव खोन्दोआ बहा सालाय 1 रानग्रा माने रानग्राजों माने नैबे रानजाग्रा माने सानिया रानजाग्रा माने जायखौ जोङो बेलेगजों रानजागोन ना नैबे रानग्रा नैबे मा रानजाग्रा बेखौ गोसोआव लाखि. So implies that 2 जों बेखौ सानजाबा 2x equal to 1 जों बेखौ सानजाबा y plus 1. So implies that 2x minus y equal to 1. So नैखौ होबाय आङो 2. दा नोङो बेखौ नाय सेम दंना गैया नाय x नि नेयाव मा दङ सिगाङाव खोमोरनाय आदबजों खालामदों नालाय x नि सिगाङाव 1 दङ नैनि सिगाङाव मा 2 दङ. So नों y खौबो नाय 1 नि सिगाङाव मा दङ 1 सरि नैनि y नि सिगाङाव मा दङ 1. So होमबानो जोङो जिखौ जों दा समान खालामनो दरकार गैया मानोना जोंना बेयाव 1 दङ बेयाव मानो 1 दङ. बाट जोङो 1 minus 2 खालामगोन ना 1 plus 2 खालामगोन एबार मानो होनबा नाय जुदि 1 plus 2 खालामबा नैयाव माइनास दङ बेयाव माइनास दङ. So मा जागोन बियो प्लास जागोन. So दा मा खालामनांगोन बेखौ So therefore 1 minus 2. So जुदि नैयाव प्लास जायोबा बे दानजानाय नङा. So implies that दाननाय बायदिनो लेफ्ट हेन्ड साइडजों लेफ्ट हेन्ड खालाम माइनास नैयाव माइनास होबाय. So बेनिफ्राय नैबे मा जागोन 2x minus y equal to नैनिफ्राय -2 -1. So implies that x bracket खौ गैया खालामसै 2x plus 1 नाय 2x plus y. So y minus मा जागोन नैबे प्लास. So दा नैबे जुदि नोङो प्लास खालामनाय मोनब्ला मा जागोन
प्लस से माइनस नि मा जागोन माइनस सो माइनस से माइनस जोंना कैंसिल जानाय नङामोन सो जोङो खामनायनि मिनिंआ जानाय नङामोन सो नों मा खालामगोन माइनस खालामनांगोन सो इक्वल टु मा -3 सो इमप्लाइज दैट मानो होनबा y जोंना दा कैंसिल थांबाय सो x नि बारे -2x थांबा मा जागोन जोंना -x इक्वल टु -3 सो x माइनस माइनस कैंसिल सो x इक्वल टु बेसां 3 सो दा x नि मानखौ जायखि जायगायाव फज नेव फजबाबो मोनगोन नों सेम भेल्यू नेखौबो नेव फजबाबो सेम भेल्यूखौनो मोनगोन सो देयरफॉर x नि मानखौ से नंआव फजना मोनो x नि मानखौ से नंआव फजना मोनबा मा मोनगोन 1 implies that डाइरेक्ट फजनानैसै आं नै 1 नि जायगायाव x नि जायगायाव मा फजगोन 3 minus y equal to -2 so implies that -y equal to -2 -3 माने 3 किथिं लांबा -3 कन्वर्ट जाबाय so implies that -y equal to मा मोनगोन -5 so नै माइनस जों बे माइनस जों मा जाखो कैंसिल so y equal to बेसेबां मोनखो दा 5 so x नि माना जाबाय 3 so y नि माना जाबाय 3 so therefore बोखाव खोन्दोआ जागोन बेनि उनाव लास्ट लिरनो हादो therefore बोखाव खोन्दोआ जाबाय बा जागोन जाबाय x by y मोन नालाय मा जागोन x नि माना 3/5 बेनो जाबाय जोंना एक्जेक्ट आंसर सो दा नेक्स्ट नंबर 2 नंबर खालामसै गोबाव खालामगासिनो नोंथांमोना भिडिअखौ पस्ट खालामना दोनना ला जुदि लिरनो हायाखैब्ला तो दा 2 नंबर मा दङ लोगोफोर नायदो बिजाबखौ दिहुननानै सो दा होदों जे 5 बोसोर सिगां दा अगेन आगोलनि बायदि फैबाय माने 5 बोसोर सिगां होनबा मा होनदोंमोन आङो 5 बोसोर सिगां होननाय लोगो लोगो आं होनदोंमोन जे मा खालामनांगोन सिगां होननाय लोगो लोगो दाजाबनांगोन आरो उन माने सुनुनि बैसोनि आरो बे मा होनो 5 बोसोरनि उनाव माने मा जोङो माइनास खालामनांगोन माने जों बे सिगांथिं थांबा मा खालामगोन प्लास आरो उनथिं फैबा मा खालामगोन जोङो माइनास सो दा 2 नम्बर खालामसै हमना लाबाय बेबायदि अंकखौ जों खालामखादों 3.3 आव हमना लाबाय बोसोरनि सिगां नुरिनि आरो सुनुनि दिना नुरिनि बैसो हमना लाबाय दानि नुरिनि बैसो इक्वल टु मा होनगोन x आरो दानि ओमफ्राय सोर आरो खासेनाव मा होनदों सुनुनि बैसो इक्वल टु मा y सो दा अकॉर्डिंग टू क्वेश्चन 1 मा होनदों जे 5 बोसोरनि सिगां होननाय लोगो लोगो मोननैनिबो सिगां माने 5 बोसोरनि मा होनदों सिगां होदोंना बेयाव 5 बोसोरनि सिगां माने मा खालामगोन जोङो माइनास सो इक्वल टु y -5 सो बिनि उनाव मा होनदों बिदि लिरना लाबाय मानो होनबा सानैनियाबो सिगाङाव होनाय लोगो लोगो बिनियाबो 5 खमिगोन बिनियाबो 5 खमिगोन आं इक्वल टु होना लाबाय बाट कंडीशन होदों बेयाव बैसोनि नुरिया सुनुनि बैसोनि 3 फानमोन सो होमबा 3 आ मा जागोन नैहाय सो इक्वल टु 3 फानमोन इक्वल टु मा जागोन दा x माइनस कैलकुलेशन खालामदों x - 5 इक्वल टु 3y - 15 सो इमप्लाइज दैट x माइनस बेखौ इथिं लाबोदों 3y equal to -15 plus 5 so implies that x minus 5y equal to जागोन 15 निफ्राय बे थांबा मा जागोन -10 बेखौ बे इक्वेशन नंबर 1 सो बेनिफ्राय according to question 2 मा होदों जे 10 बोसोरनि उनाव दिहुननाय लोगो मा जागोन जोङो x plus 10 y plus 10 बिदि लिरना लाखाबानो जाबाय सिदा लोगोसे सो बेनि उनाव मा होगोन सुनुनि बैसोनि 2 फानमोन सुनुनि बैसोनि 2 फान तो निउ मा जागोन जोंना 2 so equal to x plus 10 equal to 2y plus sorry ni ma jagan 20 so implies that x minus ni कितना pa minus 2y 20 minus 10 कितना minus 10 so x minus 2y equal to मा मोनगोन बे 10 so नि मा जाखो इक्वेशन नंबर 2 so दा लिरना लायदो जों दा खोमोरनाय आदबजों नायोब्ला जों खालामोमोन बेनि सिगाङाव मा दं बेनि आगोलाव मा दं बेखौ नाय मोनसे खालामोन बेनि आगोलाव मा दं 1 बेनि आगोलाव 1 दङ so दा मिलायनो दरखारखौ डाइरेक्ट खालामदों दा प्लास खालामगोन ना माइनास खालामगोन मानोना बेयाव पजिटिभ बेयाव पजिटिभ जों मा खालामगोन माइनास नोंथांमोनखौ आं होननि जे जायखि जाया सिगां मोननैयाव जुदि सेम सिन थायोब्ला जों मा खालामगोन नेगेटिभ माइनास खालामगोन 1 - 2 खालामगोन आरो जुदि मोनसे प्लास मोनसे माइनास थायोब्ला जों मा खालामगोन बेखौ प्लास खालामगोन बेखौ सिम्पल बेबायदि गोसोआव लाखिबानो जायो जुदि हार्ड मोनदोंब्ला
So therefore 1 plus we are same माबा दं ना, so minus खालामगोन 1 minus 2 implies that x minus 3y minus x minus 2y equal to minus 10. So beau minus 10 दङ ना, so minus 10 मोनबाय, so equal to x minus 3y minus x plus 2y equal to minus 20. But x cancel minus y equal to minus 20. So implies that y minus cancel y equal to sum. So the y ni mana sum ke 20. So therefore y ni man ko nei nung phojon sayang nei nung law phojona mono nei implies that x minus 2 into 20 equal to 10. So implies that x minus 40 equal to 10. So implies that x equal to 10 minus 10 plus 40. So implies that x equal to 50. So लोगोफोर फन फाइनानै एसे डिस्टार्ब खालामना होबाय. So जेबो नङा, दा नोंथांमोना बे आगोलनि मेथ्सखौ मा होनदों, आगोलनि मेथ्स माने आगोलनि मोनसेखौ नुरिनि बैसो आरो सुनुनि बैसोखौ मोजाङै लिरना होबानो जाबाय. So दा जों नायलायनोसै थार्ड नाम्बारखौ. थार्ड नाम्बाराव जोङो मोनसे नै सानजिमानि अनजिमानि सानजिमाफोरनि दाजाब गासै बेसेबां होनदों 9 आरो आरोबाव बै अनजिमानि गुफाना सानजिमाफोरखौ थावनि सोलायलायनानै मोननाय अनजिमानि फाननाय जायो, अनजिमाखौ दिहुननो होदों. दा मा होनदों बेयाव होदों नै सानजिमानि अनजिमानि एग्जाम्पल लोगोफोर मा एग्जाम्पल होननाय नै सानजिमानि अनजिमानि मोनसे एग्जाम्पल. सो बेबायदि एग्जाम्पल बा नै सानजिमानि अनजिमा मानिफ्राय स्टार्ट जायो 10 up to बेसांसिम नै सानजिमानि अनजिमाया 99. माने नै सानजिमा माने मोननै थागोन आरो बेयाव ना, मोनसे मोननै गैयालासे मोनसे मोननै. दा इनि बारनाय लोगो बेसेबां मोनगोन, नैबे 3 सानजिमानि जागोन. दा नै मेथ्सआव दा जोंखौ नै सानजिमानि अनजिमा लानो होदों. So दा जों नोंथांमोना बे आगोलनि जे क्लास 8 7 आव नोंथांमोना जुदि मोजाङै फरायदोंब्ला मोनदोंमोन जे जोङो 99 खौ माबायदि फर्मुला जों लानो हायो, 10 plus 9 into मा मोनगोन 9 मानोना 9 to 9 सॉरी उल्टा जाबाय आंनिया 9 सानजा 10 सानजा 9 plus मा 9. दा 10 to 9 to 90 plus 9 equal to बेसेबां 99. गासैखौबो जों नै फर्मुला लिरनो हायो. दा जोङो 87 खौबो लाबा माबो जागोन 80 plus 7 equal to 10 into 8 plus 7 माने नै 10 आ थागोन. सो दा नैबे मा मुंजि सानजिमानि मुंजि नखराव थानाय सानजिमा आरो नैबे मा मुंसे नखराव थानाय सानजिमा. सो जों बेबायदि हमगोन. दा जोङो दा हमना लाबाय मुंसे नखराव थानाय सानजिमा इक्वल टू x आरो मुंजि नखराव थानाय सानजिमा इक्वल टू y. आखरखौ सिनि मोनाबा आं बुंनो हादों जे हमना लाबाय मुंसे नखराव थानाय सानजिमा इक्वल टू x, मुंजि नखराव थानाय सानजिमा इक्वल टू y. थामिनबा नैखौ जुदि नै एग्जांपल लायोबा नै मा जाखो, मुंसेयाव जानाया मा 7 आरो मुंजियाव जानाया मा 10 सॉरी 8. सो दा therefore नै सानजिमानि अनजिमा इक्वल टू मा जागोन जोंनिया 10 9. गासैखौबो नों 99 खौनो ला 87 खौनो ला बा 11 खौनो ला, 11 खौ जों माबायदि फर्मुला लायो 10 into 1 plus 1 9. नैबे 10 आ थाखागोन, माने 10 थाथारगोन आरो ना, 10 आ थाथारगोन. सो दा नैबे मा होनदोंमोन, नैबे जाबाय मुंजि नखराव थानाय, मुंजि नखरखौ मा होनदोंमोन आङो y. सो नैबे जागोन y आरो नैबे मा सेया मुंसेयाव मा प्लास x. नै बायदि फर्मुला थागोन आरो लोगोफोर. नै सानजिमानि अनजिमाखौ जों माबायदि फर्मुला लिरनो हायो 10y plus x. दा नै सानजिमानि अनजिमाया जाबाय 10y plus x. सो दा according to question 1 होनदों जे मोनसे नै सानजिमानि अनजिमानि सानजिमाफोरनि दाजाब गासै बेसेबां होनदों 9. सो सानजिमाफोरा मा लोगोफोर x आरो y. सो according to question दाजाब गासै माने x plus y इक्वल टू बेसेबां मोनगोन जोङो 9. नैखौ मा होदों सिम्पल इक्वेशन नंबर 1. सो इक्वेशन नंबर 2 मा जागोन दा लोगोफोर होनदों जे आरोबाव बे अनजिमानि गुफाना नै अनजिमानि मा होनदों गुफान होनाय लोगो नैखौ खालामबाय आङो प्लस x. नै अनजिमानि गुफान इक्वल टू दा मा जागोन इक्वल टू
सानजिमाफोरखौ माने नैनि सानजिमा माने मा y आरो x बे सानजिमाफोरखौ थावनि सोलाय स्लु खालामनानै मोननाय अनजिमाया फाननि जायो माने बिसोरखौ चेन्ज खालामनो होदों माने आरो फाननि जायो चेन्ज माने मा चेन्ज x नि जायगायाव y खौ लांनो होदो आरो y नि जायगायाव मा खालामनो होदो x खौ लांनो होदो स होमबा 10 थाबाय y नि जायगायाव मा जागोन x आरो x नि जायगायाव जोंनो मा जागोन y स नैबेनो जाबाय जोंना इक्वेशन नम्बर 2 स इमप्लाइज दैट दा कैलकुलेशन खालामदो 90y plus 9x equal to 20x plus 2 into y माने 2y so implies that गासिखौ बिथिं लाना फैदों 90y इनफ्राय minus 20x plus 9x sorry इथिं लाबोबाय ना 20x को लाबोबाय आं 2y को लाबोनोसै 2y plus 9x minus 20x equal to 0 so implies that needing बिदिनो थांबा मा जागोन 88y minus needing बिदिनो थांबा बेसेबां जागोन 11 जागोन ना लोगोफोर 11x equal to 0 दानि उनाव दा जोङो बेखौ नोंथांमोना गोसो होबा मिन्थिगोन जे बेखौ जोङो माजों रानना होनो हागोन 11 जों रान 11 जों गासैथिंबो रानबा मा थागोन नैबे थागोन 8y minus नैबे थागोन x equal to 0 माने 11 जों गासिखौबो रानबाय बेखौबो 11 जों रानबा बेसेबां 8 मोनगोन बेखौबो 11 जों रानबा 11 केनसेल थांगोन आरो 0 by 11 माने जोंना 0 आनो स निखौ 1 लिरबाय नेउ लिरबा लिरजागोन नेउ लिरना लाबानो जाबाय मोन फारनैथिंबो 11 जों राननानै मोनो होननानै स दा मानो रानखो मानो होनबा नेउ मा दङ x नि सायाव जेबो गैया होमबाना x नि सायाव जेबो गैया खालामनोबा बेखौ आङो रानबाय आरोना स दा नेक्स्टआव मा खालामगोन दा बेखौ नाय सिम्बलफोरखौ नाय दानिनो होनखाबाय आङो जे जोङो सेम सिम्बल थाबा मा खालामो बेखौ माइनास खालामगोन आरो डिफरेंट सिम्बल थाबा बेखौ मा खालामगोन प्लास खालामगोन स दा नियाव मा दङ x नि सिगाङाव माइनास x नि सिगाङाव मा दङ प्लास स डिफरेंट सिम्बल u माइनास v प्लास बिदिखौ मा खालामो जोङो प्लास स देयरफॉर 1 plus 2 implies that equal to x plus y plus 8y minus x equal to 9 plus 0 so implies that होमबाना मा जागोन x कैंसिल नि जाबाय 9y equal to मा थागोन 9 so y equal to 9 by 9 equal to 1 so दा 9 कैंसिल थांना मा मोनखो जोङो 1 दा y नि माना 1 so y नि मानखौ लेखो जायखिजाया फज therefore y नि मानखौ से नङाव फजना मोनो y नि मानखौ से नङाव फजना मोनो नै y नि जायगायाव से खौ फजदो 1 implies that x plus 1 equal to 9 so implies that x equal to 9 minus 1 so implies that x equal to 8 so दा मा मोनखो दा मोनबाय x नि मानखौ 8 y नि मानखौ मा मोनखो 1 so therefore नै सानजिमाया मा फर्मुला थायोमोन 10y plus x therefore नै सानजिमानि अनजिमा equal to 10y मोनना खेबसे लिरफिनना नै 10y plus x मोन जोंनिया so equal to 10 y नि माना बेसेबां y नि माना 1 x नि माना मा 8 so 10 plus 8 equal to 18 so नैबेनो जाबाय जोंनिया मा नै सानजिमानि अनजिमा so एबार दा जोङो 4 नाम्बार खालामनोसै 4 नाम्बार मा दङ जोंनिया 4 नाम्बार दङ जे मिनिया मोनसे बेंकाव 2000 रां बखनो थांदोंमोन आरो बियो केशियार को बिनो 50 रां आरो 100 रांनि ल' बिलाइ नोट हरनो खावलायदोंमोन माने बेलेग बिलाइ नाङा इनो जिगा जाखाना मानसिया बे मा बिलाइ नांगौ बिनो only 50 रांनि आरो 100 रांनि ल' नोट नांगौ आरो बिनो ना सो मिनिया गासैबो गं 25 नोट मोनदोंमोन गासै 50 रांनि बिलाइ आरो 100 रांनि बिलाइ लोगो नांनानै गासै खैखान नोट मोनदोंमोन बे 25 नोट बेखौ एकर्डिं टु क्वेश्चन बायदि होदों आरो बियो गांबैसेबां दा नोंखौ दिहुननो होदों दे बै 2000 दिहुननो थांनायाव खैखान 50 रांनि नोट आरो खैखान 100 रांनि नोट मोनबोदोंमोन स दा होननोसै आं बेखौ खालामनोसै ले हमना लाबाय 50 रांनि नोटनि अनजिमा 50 रांनि नोटनि अनजिमा इक्वल टु x आरो 100 रांनि अनजिमा इक्वल टु मा लिखाङो y आं आरो एगेन बुंदों नोंथांमोना सिनि मोनाखैबा बुंना लिरनो ला हमना लाबाय 50 रांनि नोटनि अनजिमा इक्वल टु x 100 रांनि नोटनि अनजिमा इक्वल टु y सो अकॉर्डिंग टू क्वेश्चन 1 नाय दानिनो बुजायखादों आं बिसोर गांनै नोटखौ लोगो नांनानै जोंना बेसेबां खैखान नोट मोनदों बियो खैखान नोट मोनदों
25 नट सो अकॉर्डिंग टू क्वेश्चन 1 x plus y इक्वल टू जागोन 25 नट माने x जों y जों लोगो नांनानै खैखा नट मोननांगोन बियो 25 सो x plus y नैबे 50 रांनि अनजिमा नैबे 100 रांनि अनजिमा बिसोर मोननै अनजिमाया लोगो नांना बेसेबां जानांगोन 25 बे जाबाय अकॉर्डिंग टू क्वेश्चन 1 सो नेखौ होबाय आङो 1 नाम्बार सो अकॉर्डिंग टू क्वेश्चन 2 मा दङ होदों जे बियो 2000 रां बखनो थांदोंमोन आरो बियो केशियारखौ बेसां बियो only 50 रां आरो 100 रांनिल सो देयरफॉर 50x plus 100y equal to बेसां मोनगोन टोटल राङा जाबाय ना 2000 सो इमप्लाइज दैट दा 50 जों जुदि डिवाइड खालामना होयो मा जागोन x 50 जों गासिखौ रानबाय बेखौ माने बे 2y बारनि बे 0 0 कैंसिल बारनि बे 40 जागोन खोमा 0 0 मोननै जाबाय 50 40 0 0 इनभार्टेड 20 दा मा जाखो बेखिनि मोनबाय जोङो मानो आं बिदि खालामखो मानोना जोङो खोमोरनाय आदबजों खालामनांगौ जों मिन्थिगौ खोमोरनाय आदबजों खालामोबा x एबा y नि सिगाङाव जि दङ बेखौ मा खालामनांगौ जोङो समान खालामनो नाजानांगौ सो दानि x नि माना मा खालामखो 1 जाबाय नैबे x नि माना मा जाखो 1 जाबाय सो सिम्पल दा मा खालामगोन आं दायो होनदों जुदि समान समान जुदि सिन थायोबा माने सिनफोरा जुदि सेम डिफारेंट नङाब्ला जों मा खालामगोन डाइरेक्ट माइनास खालामनांगोन दा 1 - 2 खालामदो इक्वल टू x + y माइनास बेखौ आं बार बार बुंबाय थादों so 2y equal to 25 minus 40 so implies that x plus y minus x minus 2y equal to 14 by 25 thousand minus 50 जागोन ना लगभग 5 5 10 equal to dan x cancel ले मा जाखो दा minus y जागोन equal to minus 15 so cancel जाबाय बियो so y equal to बेसेबां मोनखो दा 15 so therefore y नि मानखौ से नङाव सेनोङा फजना मोनो 1 implies that नै सेनोङा फजन से y नि मानखौ 15 so x plus 15 equal to 25 एसे स्पीड थांनो हा लोगोफोर 25 minus 15 equal to बेसेबां मोनगोन जोङो 10 ना लोगोफोर 10 मोनबाय ना 5 निफ्राय 5 थांबा 0 2 निफ्राय 1 थांबा 0 नाय दा मा मोनगोन therefore 50 रांनि नोटनि अनजिमा equal to 10 आरो 100 रांनि नोटनि अनजिमा equal to बेसेबां 15 सो बेखौ मोनबाय लोगोफोर नोंथांमोना बे सेन्टेन्स मोननैखौ लिरना होनो दाबाव आं लिरना होलासै सो दा आं दा नेक्स्ट 5 नम्बर खालामसै नेक्स्ट लास्ट क्वेश्चन नि आरो नै भिडियोनि बेनो जोबथा क्वेश्चनबो सो दा बेखौ खालामनानै नै भिडियोखौ बिदि लानाय जासिगोन आरो आगोलाव बे 3.5 खौ आपडेट होगासिनो जोङो नेक्स्टआव सो दा 5 नम्बराव जोङो बे आगोलनि बायदिनो मोनसे बेबायदि क्वेश्चन जों आगोल मोनखांखाबाय जेनेबा थिमासुल खालामदोंमोन जे आं नोंथांमोननो मोनसे एग्जांपल होदोंमोन जे जेरैबायदि नोंथांमोननि न' आरो स्कुलफोर कम्पेयार खालामनानै मोनसे एग्जांपल होनायदोंमोन बेयो मा पार्टआव दङमोनथाय बे आगोलनि पार्टनो आरोना नोंथांमोना नायबा नुनो मोनगोन बेखौ सरानि होदों गंसे भारा होग्रा लाइब्रेरिया माने गंसे भारा होनाय लाइब्रेरिया भारा होयो स गिबि सानथामनि थाखाय मोनसे थिमासुल दं माने हमना ला नोङो फार्स्ट हमना ला 10 डेज लाखिबाय नों बुक्सखौ खैदिननि कारणे नांगौ आरो हमना ला 10 डेजनि कारणे नांगौ बै 10 डेजनि 3 डेज माने गिबि 3 डेजआव फिक्स नों मासुल होथारनांगोन ना मोनसे मासुल दा गिबि सानथामनि थाखाय मोनसे थिमासुल दङ दा सानथामनि कारणे थिमासुल आरो बिनि उनाव 10 डेजनि कारणे लाबा नों सानथामनि कारणे एक्सट्रा मासुल होनांगोन आरो लोगोसे बेसेबां थाबावगोन आरो 7 डेजनि कारणे एक्सट्रा मासुल होनांगोन स दा होनदों जे नै होनदों मोनसे थिमासुल आरो बिनि उननिफ्राय सानफ्रोमबोनि थाखाय उफेरा मासुल माने बिनि उनाव सानथामनि कारणे मोनसे फिक्स बिनि उनाव सानसे डे बाय डे माने मासुल हमगोन माने बिनि उनाव सानसेयाव थाइसे बेबायदि हमलांगोन आरोना थाइसे कुरिबा थाइसे जालांगोन बेबायदि स बिनि उनाव दा जों हमनिसै हमना लाबाय बेबायदि मा खालामदों जोङो हमना लाबाय फिक्स प्राइस बे आगोलनि माबा टेक्सि भारानि बायदि हमना लाबाय लाइब्रेरिनि थिमासुल हमना लाबाय थिमासुल इक्वल टू x रां बेनिफ्राय बिनि उननि सानफ्रोमबो थाखाय उफेरा मासुल उफेरा माने सानसेयाव हा उफेरा मासुल इक्वल टू y रां माने थिमासुल माने सानथामनि कारणे फिक्स आरो उफेरा माने सानसे पर डे सो अकॉर्डिंग टू क्वेश्चन 1 मा होनदों जे नाय बेयाव होनदों जे सरिताया गांसे बिजाबखौ 7 सानसिम लाखिनायनि थाखाय 27 रां होयो बे खैदिन लाखिदों होयो 7 सान लाखिदों दा 7 सान बा 3 प्लस मा जागोन 3 प्लस 4 मानो होनबा 3 आ जोंना थिमासुल स मा जागोन थिमासुला जागोन जोंना थिमासुलनि जायगायाव जों बेसेबां हमदों थिमासुला x स x प्लस नै बेसेबां लाखो 4
4y उफेरा मासल माने सानसेयाव ना सो बेनिखाय 4 खौ होनांगोन जोङो मानोना जोंनि जुदि y आन्था होना होयोब्ला नोंना मा जागोन only for 1 day बाट निउ बेसां दङ जोंनिया 4 days दङ सो निउ मा होगोन जोङो 4 इक्वल टु बेसां खैथा बेसां फैसा प्राइस दङ बे बेसां होनांगौ गोनां जादों 27 सो नैबे मा इक्वेशन नम्बर 1 बेखौ मिस्टेक खालामनाङा 7 days जोबा निउ 4 प्लस 3 x नि जायगायाव 3 जागोन मानोना t मासुला सानथामनि खायनो लाखिनाय जायो सो x according to question 2 मा दं बेसेबां days नि खायनो लाखिदों बे नेक्स्टआव सानबानि थाखाय सानबा 5 days बा 5 days को माबायदि खालामगोन जोङो 3 प्लस 2 सो 3 मासुला x बेयाव 3 days थांखाबाय सो नैबे जाबाय 2y इक्वल टु बेसां प्राइस दं 21 सो नैबे जाबाय 2 नम्बर सो दा नैबे जोङो कम्पेयार खालामबा नुनो मोनगोन बेयावबो भेरिएबलआ सम बेयाव 1 बेयावबो भेरिएबलआ 1 सो देयरफॉर आरो सेम 1 minus 2 डाइरेक्ट खालामदो x plus 4y minus x minus 2y आं डाइरेक्ट खालामगोन जे ब्रेकेट होआलासिनो बेबायदि नोंथांमोना एक्सपीरियेन्स जायोबा बेबायदि डाइरेक्ट खालामनो हागोन किन्तु नैयाव नोङो माइनासखौ कन्भार्ट खालामनो हागोन दे बुजिमोननाय नङाबा खेबसे खालामना नायनोसै लोगोफोर x plus 4y equal to minus x minus 2y नोंथांमोना एग्जामाव शॉर्ट मेथड मेथडजों खालामनो गोसोबाबो खालामनो नोंथांमोना हागोन सो implies that x cancel 4y निफ्राय minus 2y थांबा 2y equal to मा जागोन बे 6 so implies that y equal to 6 by 2 equal to बेसां 3 दा y नि मानखौ मा नाय दा उफेरा मासुल माने सानसेयाव बेसां मासुल लायो बेयो 3 रां खरि लायो सानथायाव सो दा 3 मासुलखौ दिहुननो गारनायखौ निउट खालामसै सो देयरफॉर y नि मानखौ सेनमाव फजना मोनो नै सेनमाव फजनसे 1 implies that y नि मानखौ निउ 3 खौ फजना नि जायगायाव x plus 4 into 3 equal to 27 so implies that x plus 12 equal to 27 so implies that x equal to 27 minus 12 so implies that x equal to बेसां 7 निफ्राय 2 थांबा बेसां 5 2 निफ्राय 1 थांबा 1 so दा नाय नोंथांमोना लिरना होदो दा बे t मासुल equal to 15 रां आरो उफेरा मासुल equal to बेसां 3 रां so बे भिडियो जोङो बेखिनिखौनो सावरायनाय जाबाय लोगोफोर सो नोंथांमोना जुदि जोंनि बेफोर होनाय भिडियोफोरखौ जुदि मोजां मोनदोंब्ला जेसेबां हायो शेयार खालाम आरो लोगोफोरनो नोंथांमोना डिसकासन खालामलाय लोगोफोरजों जे फरायनाय नोंथांमोना आं बुंनो सानो दे नोंथांमोना जुदि हायाब्ला लोगोफोर सोरबा हानायफोर लोगो दङबा बिसोरजोंबो नोंथांमोना एसे हेल्प लानानै सोलोंज्लायनांगौ होमबानो लोगोजों सोलोंबा एसे बांद्राय बुजियो सो बेखिनिखौनो नै भिडियो जों बुजायनानै नोंथांमोननिफ्राय भिडियो बिदाय लानाय जाबाय सो गोजोनथों लोगोफोर बाय बाय नेक्स्ट भिडियो जोङो थाबैनो लोगो मोनगोन 3.5 खौ लानानै फैगासिनो दङ सो गोजोनथों बाय बाय